Guys खुलुमबाय कामसार बर' चेनेल जाना फैनाय जाबाय खोब गोसो गोथार बारगारनाय जाबाय स' दिनै 16 नभेम्बर जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान स' बेयाव जोंनि बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेयाव सानसेयारि हाबाफारि खुंनाय जादों बेयाव थांगासिनो दं जेसेबां हायो दिन्थिगोन रायजोफोर आरो लोगोसे दिनैनि बे 10 नभेम्बर जोनोम सान एबा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय स' जेसेबां हायो दिन्थिगोन हाबाफारिखौ स' नायबाय था रायजोफोर बे 10 नभेम्बर जोनोम साननि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि जोनोम सान बे फालिथाय जोंनि दिनैनि बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 31 बोसोरसालियाव जोबथुमानि हाबाफारि बायदि जोंहा दा नैथि हाबाफारि दा बे नैथि हाबाफारियाव जों मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय जाय गेदेमा बिथांमोना बर' राव थुनलाइ आरो रमान हांखोनि सोमावसारनायाव हारिनि थाखाय बावसोमनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङै जों दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनैनि सानाव जों बोसोरफ्रोमबो दिनै सानाव बिथांमोननि मुङै बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिबार बावो थिग बेबायदिनो देग्लायबो जों दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आवगायदों जोंहा दिनैनि मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारियाव गिबि बावजेनगिरि महरै जों सासे आलासि हांख्रायना लाबोदों जोंनिनो बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायावनो थानाय मानगोनां समाज सिबियारि श्यामाचरण दैमारि सार बिथांखौ जों दिनैनि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारियाव गिबि बावजेनगिरि महरै बिथांनो बिबानखौ होनाय जादों दा बिथांनो जों बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो गांसे आर'नाइजों मान बावग्रोनो आखायाव लादों दा मानखौ बावनो थाखाय आं जोंनिनो बुगिजिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि जों बिपुल बर' बिथांखौनो आर'नाइखौ मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय देस्लाय दंना गैया मायथाइयाव लिरबाय बे बिजाबखौ दा कसारिस बिजाबा दाबो दङ बुक स्टलाव थांनानै बायोब्लानो जों मोनो दा बे बर' रावै बर' सल'खौ
1986 मायथाइयाव लिरबाय बे बिजाबखौ दा काछारिस बिजाबा दाबो दङ बुक स्टलाव थांनानै बायोब्लानो जों मोनो दा बे बर' रावै बर' सल'खौ